खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 जुन 2025 मायथाइ एबा 4 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, नोंथांनि सावस्रिया आबुङै मोजां जानाय नङा। सासे देहा फाहामगिरिजों बोसोन लानाय एबा मुलि लानायनि जाथावनाखौ नेवसिनो हाया। थोजासे जिरायनो थि खालाम। रंजानायाव बुंनाय बाथ्राफोरनि सायाव गुबुनखौ सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरखौ सामलायनो आरो बिसोरनि खोथाखौ खोनासङैनि नोंथांनि गोसो जानायनि थाखाय नाङै बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिनो हागौ आरो नोंथाङा सोंखारिनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि अनजालुनिफ्राय गोजानाव थानायनि दुखुआ दिनै नोंथांखौ दुखु होबाय थागोन। नोंथांनि सुंज्लायनाय आरो हाबा मावनो हानाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय साननि जोबनायथिं नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि जेंनाफोरखौ सुग्लायहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि, दिनै लोगोफोरनि मददजों गोनांथार खामानिफोरखौ फोजोबनाय जागोन। दिनै नोंथाङा खामानियाव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। सहायनायजों थिरांथा लानाया थारैनो जाफुंसारनाय लाबोगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय गोदान बिथांखिफोर जौगाहोगोन। जिउ राहा लानायनि थाखाय गोदान खाबुफोर थानो हागौ। गोदैया नोंथांनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव फैगोन। नखरारि जिउआव दिनै खुसि फैगोन। फिसा गथ'फोरनो अनथोब रेबगन। बेयो नोंथांनि खामानियाव जाफुंसारनाय लाबोगोन। सप्तानि समाव गावसोरनि बन्दनि सानाव स्मार्टफन स्क्रिनआव बसनि मुंखौ सोर नायनो मोजां मोनो, नाथाय बे खेबाव नोंथांजों बेबादि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि, सासे लोगोनिफ्राय मोनसे जुनिया बाख्नायनाया खुसिनि फुंखा जागोन। मानोना नोंथाङा नोंथांनि जिउखौ फांसे बिफां बायदि बानायदों, जाय जोंबाय थानाय सान्दुङाव गसंना दं आरो लामाजों थांनाय सुबुंफोरनो सायख्लुम होयो। मोनसे समायना गोदान सानस्रिया नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। मावख'नि नारसिनथायखौ न'आव दालाबो। बेयो नोंथांनि नखरनि खुसिखौ फोजोबस्रांनो हागौ। खामानियाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया आरो न'आव नखरारि जिउखौ रंजानाया बयनिख्रुइबो साबसिन। सासे गोसो बोनो हानाय सुबुंखौ लोगो हमनायनि गोख्रों जाथावना दं। आथिखालाव आगान लानायनि सिगां मोजाङै साननाया गोनां, जेराव गोसोखौ बिखानिख्रुइ बांसिन बाहायनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। कर्क राशि, दिनै नोंथांनि साना मुखुबजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा मोनसे फोरबोआव बाहागो लानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरि आरो गथ'फोरनिफ्राय गोबां अननाय मोनगोन। बे राशि गोनांफोरा गावसोर होनाय रांखौ मोनफिनगोन। जेब्ला नोंथांनि खुरमा बाहागिफोरा सप्तानि जोबनायाव नोंथांखौ माबा मोनसे खालामनो नारसिनबाय थायो, अब्ला रागा जोंनाया सरासनस्रा। नाथाय सिरि थानाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि बाथ्राफोरखौ गोथौवै लागोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों माखासे गोमोथाव बुब्लिफोर बारहोनो हागोन। दिनै नोंथाङा सासे अनजाथाव फोरोंगिरिखौ लोगो हमनो हागौ आरो नोंथाङा जोबोद मोजां मोनगोन। न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां गावनि बिमा-बिफानि बोर ला आरो नोंथांनि साना मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफानि गाब। सिंह राशि, सानसे मुखुब जासेयावबो नोंनि सावस्रिया आबुङै मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिया सानस्लाबै मुलाम्फा एबा जुवानि गेजेरजों गोख्रों जागोन। जिद्दि आखुनिफ्राय गोजानाव था, गुबैयै लोगोफोरजों, नङाब्ला बेयो नोंथां आरो सासे खाथि लोगोनि गेजेराव फारागथि लाबोनो हागौ। नोंथांनि थुलुंगानायखौ हमथानानै लाखि।
नङाब्ला बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। बैसोर सुबुंफोरनि सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ लामायाव लांनो हागौ एबा नोंथांनि थाखाय खहागोनां खौरां होनो हागौ। गोसोआरि गोजोनआ जोबोद गोनांथार। बेनि थाखाय नोंथाङा मोनसे बागान, दैमानि रुगुं एबा थानसालियाव थांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बेयो जानो हागौ दि रुवाथि एबा न'नि हेफाजाबगिरिनिफ्राय माखासे जेंनाफोर जानो हागौ, जाय नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि थाखाय नारसिनथाय जाहोनो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सोरबा सोद्रोमाजों गोरोबलायै जानो हागौ, जाय नोंथांनि खामानियाव माखासे हेंथा सोमजिहोनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां बुब्लिफोर बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि, गावनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। बाथ्रा दान्थेलायनायाव नांथाबना थानाया नाङै दाय होनाय आरो बिबान गैयै बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिहोयो, जाय नोंसोर सानैखौबो आबेगजों दुखु होनो हागौ। नोंथांनि खरसाया बांनो हागौब्लाबो मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लानाया नोंथांनि थाखाय गोसो बोनो हाथाव जागोन। नोंथाङा बै मावथांखिफोरखौ जागायजेननांगौ जाय गासै नखराव जौगानाय लाबोयो। नोंथांनि अनजालुनि अननाय आखुआ नोंथांखौ जुनिया मोनदांहोगोन। बे बुब्लिफोरखौ आबुङै रंजा। बैसोर सुबुंफोरनि सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ लामायाव लांनो हागौ एबा नोंथांनो खहा गोनां खौरां होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरजों लोगो मोनगोन। बे राशिनि सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मुलाम्फा गोनां सान, जेराव राङारि मुलाम्फानि आसा दं। सोलायनाय बोथोरा दिनै नोंथांनि सावस्रियाव माखासे सोलाय-सोल' जाहोनो हागौ। गोबां दै लोंनानै गावखौ हाइड्रेटेड लाखि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ आरो नोंथांनि सोमोन्दोआव गोदै गोहोम गोग्लैगोन। हाबा जानाय जिउनि गोबां मुलाम्फा दं आरो दिनै नोंथाङा बेफोरखौ मावफुंनो हागोन। नोंथाङा फट'ग्राफि खालामनानै फैबाय थानाय सानफोरनि थाखाय माखासे गोमोथाव गोसोखांथिफोरखौ सेबखांनो हायो। गावनि केमेराखौ मोजाङै बाहायनो दाबाव। गोजोन आरो खुसि लाखिनो थाखाय न'आवनो मोनसे बेसिल प्लान्ट गाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। धनु राशि, मुखुब रुटिन थासेयावबो नोंनि सावस्रिया मोजां थागोन, नाथाय बेखौ अरायनि थाखाय सैथो होनना फोथायनायनि गोरोन्थि दाखालाम। गावनि जिउ आरो सावस्रिखौ मान हो। नोंखौ गोसो बोनो हानाय रां थिसननाय सानथांखिफोरनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नाजा। जायखिजाया आगान लानायनि सिगां सासे रोंग'सारजों सुबुरुन लानायखौ थि खालाम। नोंथांनि रायज्लायनायनि रोंग'थिया गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोमो। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि सुबुंथिखौ बांहोनो थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा सासे मानगोनां सुबुंखौ लोगो हमनो खाबु मोननो हागौ। बे नेरसोननि सिङाव लुनाय फालांगियाव थाग्राफोरा दिनै राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंनि जिउ लोगोरिनि हेफाजाबजों नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा दिनै मोनसे पार्टियाव बाहागो लानो सानथांखि लानो हागौ, जेराव नोंथाङा सोरबा गोजाननि बाहागिखौ लोगो हमनो हागोन। गोख्रोंसिन रांखान्थिनि थाखाय इसोर शिबनो दै बाव। नोंथांनि नखरा नोंथांनि नाजानाय आरो बावसोमनायखौ बाख्नायगोन। रमान्स, आउटिं आरो पार्टिफोरा गोसो गुदुं जागोन, नाथाय बेफोरो मेंनाय गोनांबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि,
दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहोजों बुंफबनाय सान नङा आरो फिसा फिसा जिनिसफोरनि थाखाय नोंथाङा रागा जोंगोन। सोलोजों खालामनाय रां थिसननायाल' फिथाय होगोन। बेनिखायनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ साननानै रां थिसन। नोंथांनि मिनिथाव आखुआ नोंथांनि सोरगिदिं थानाय आबहावाखौ गोजोनथाव खालामगोन। सोरखौबा मोजां मोननायाव जाफुंसारनायनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायाव मदद खालाम। लामायाव जानला मानला गारि दासालाय आरो नाङै खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। बे साना गुबुन सानफोरजों रुजुनायाव गावनि जिउ लोगोरिजों बारहोनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनैनि साना लोगोफोरजों रंजानायाव बारहोगोन आरो गुबुन हादोर दावबायनायनि मोनसे बिथांखि थानो हागौ। बे नेरसोननि सिङाव फालांगि खालामग्रा सुबुंफोरा दिनै हरखाबै मोनसे मख'जाथाव मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय राङारि हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामगोन। नखरारि आबहावाया दिनै गोजोन थागोन। गोबाव समनि उनाव नोंथाङा मोजाङै उन्दुनानै रंजानो हागोन। बिनि उनाव नोंथाङा जोबोद सिरि आरो थाजिम मोनगोन। दुगैखांनायनि उनाव गावनि आखाइखौ ज' खालाम आरो भगबान बिष्णुखौ मान बाव, जाय नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोगोन। दिनै नोंथाङा माखासे गोदै गोसोखांथिफोरखौ गोसोखांनानै मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।